दुखुनांथाव खौरां IAS अफिसार जानायनि सिमां सुजुनाय अजन्ता बर'आ गावनि जिउखौ अबथिरायै फोजोबना लाबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय 3 नं गरेश्वर पदमपारा गामिनि थागिबि मनरन्जन बर'नि फिसाजो अजन्ता बर'आ गावनि जिउखौ अबथिरायै फोजोबना लानानै बिमा-बिफा आरो नखरनि सुबुंफोरनि गोसोआव दुखु होलांबाय। मख'नो गोनांदि जाय फरायसुलिया गावनि उन्दै बैसोआवनो फरायनाय लेखा बिलाइफोराव आं सासे IAS अफिसार जागोन होननानै गावनि सिमां सुजुनायखौ लिरनानै लायोमोन, बे फरायसुलिया दिनै हरखाबै गावनि बेसेनगोसा जिउखौ फोजोबनानै लाबाय। मोनसे समाव कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोननो हानाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय रोंगौथि आनजादाव नैथि मासि आवग्रिनो हानाय, मेट्रिक आनजादाव 93.67 जौखोन्दो नम्बर लानानै उथ्रिसार जानाय, HS आनजादाव 83 जौखोन्दो आरो आथिखालाव गुवाहाटी कटन मुलुगसोलोंसालियाव 5 सेमिस्टाराव फरायबाय थानाय, बेजों लोगोसे बावैसो दानफोर सिगां आसाम सरकारजों खुंजानाय थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रि थिसनथाइ आनजादाव उथ्रिसार जानो हानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय 3 नं गरेश्वर पदमपारा गामिनि मनरन्जन बर'नि फिसाजो अजन्ता बर'आ दिनै बेलासि 1 रिंगासोआव गावनि बेसेनगोसा जिउखौ फोजोबनानै लादों। मा जाहोननि थाखाय फरायसुलिया गावनि बेसेनगोसा जिउखौ फोजोबना लाखो दासिम रोखा मिथिनो मोननाय जायाखै। अजन्ताया दिनै हरखाबै बियो जेनेबा बिमाखौ बुंदोंमोन आरो जानि आइखौ बियो बुंदोंमोन, आयं दिनै हाथाव थांनानै नोङो आंनो गांसे लांगा लाना फैबि। ओमफ्राय लांगा लायनो थांनो होननायखाय दे जागोन दे होमबा थांगोन। बेनिफ्राय बिखौ बुंबायथ' नोंबो थांफादो जोंजों जमा थांसै होननानै, आं थाङा दे आयं होनना बुंबाय आइखौ। ओमफ्राय जाहा दिनै नाव रावबो गैयामोन। बेनिफ्राय दिनै दरजाखौ नायफायबा ताला मारिनाय दरजाया। ताला मारिबा दरजाखौ उनाव आंखौ लिंहरबाय, अजन्ताया दिनै न'खौ ताला मारिना लाबाय मा कारनाव। ओमफ्राय आं फैनानै दरजाखौ माबाबाय, अजन्ता होननानै बुंबाय आं। ओमफ्राय उनाव जोङो मोनसे गिखांनाय फैदो आरो। ओमफ्राय आदायाबो मुरा दंमोन। ओमफ्राय आदाखौ आं बुंबाय, अजन्ताया दिनै माबा न'खौ ताला मारिना लादो, नायसननाय आदा नाय होनना बुंबाय आं। ओमफ्राय बियो भेन्टिलेसनथिं नाहरबाय। नाहरनाय लोगो लोगो मानसिया फेनाव बियो दौलें लागायनानै लायो आरो। दा बेखायनो आङो दा दिनैनि बे साना बहुद माने दुखु नांथावना बाथ्रा। आरो बियो मेट्रिकआव बिराद मोजां माने पारसेन्ट लाखिनानै फरायदोंमोन आरो बिराद मोजांमोन। बियो 93% लानानै मेट्रिकखौ उथ्रिसारदोंमोन आरो। बिनिफ्राय बियो बरमा पायनार कलेज बियो हायार सेकेन्डारिखौ खालामदोंमोन 82%आव। बेनि उनाव बियो BA खौ माने BSc फरायनो बियो कटन कलेजखौ सेलेक्ट खालामदो आरो न'आव। ओमफ्राय जोंबो बुंबाय दे होमबालाय नों मोजां फरायदो BSc खौबो माने कमप्लिट खालामना फैनानै। बेनिफ्राय बिसानो बियो टेलेन्ट सार्चनि जोंनि जिथु एबसुनि बेयावबो बियो BTC नि भितराव माने सेकेन्ड पजिसनखौ मोननो हादो आरो बान्था मोननो हादो। दा बेखायनो आरो बिनि थांखिया UPC मोन माने ड्रिमा। दा UPC खौबो बियो होनो थाखाय बिराद माने नाजाबाय थादो। ओमफ्राय बियो फुंनि 8टानिफ्राय बियो एकदम मोनानि माने 3 बाजिलासे बियो रिंगासिम फरायो आरो। जों माब्लाबाबो बिखौ खस्थ' होआ दे मोजां फरायथों। सानावनो सानाव फरायो। ओमफ्राय हरावबो 12टासिम फरायो आरो इयो। 12टा फरायनानैबो दसे उन्दुना थायो। ओमफ्राय इसानो बिखौ मेन्टेलि टर्चार जेबो होखायाखै आरो। मोजाङै फरायथों आरो UPC टारगेट खालामो नालाय। आरो बिनि जेमान माने नटबुक दङ बेयाव लिरना गालांजोबना दङ आरो माइ ड्रिम इज IAS अफिसार होननानै। दा ओंखाय जोङोबो माने दे होमबालाय नों IAS जानोबाथ' बहुद माने मोजां जागोन आरो जोंनि ओनसोलावबो जौगागोन होननानै जों सानदोंमोन। आरो देग्लायनि जिथु आसाम डाइरेक्टर माने रिक्रुटमेन्ट जिथु 4 ग्रेड 3 ग्रेड बेयावबो मोननै बियो मोजां आनजाद उथ्रिसारदो। दा बे एपइन्टमेन्ट लेटारखौ नै फैगोन डिसेम्बराव होनो गोनांमोन आरो। दा बेयावबो बिना फेलें जाना थाबाय आरो। न'खराव बिमा आरो बिफा ओमफ्राय अजन्ता। ओमफ्राय आंनि बिनानाव जायो माने दादानि फिसाजो। दा जोङो जिखुनु माने बिखौ लानानै मोनसे गोग्गानाय फैदोंमोन आरो ओनसोलाव माने गामि एरियायाव गोग्गानाय फैदोंमोन। दा बेखायनो दा जिथु जोंनि थांखिया फेलें जाबाय होननानै जों सानो आरो। दा आं बेखिनिखौ दिनै जे रुंसारि जाबाय अजन्ता बर'आ आरो बे रुंसारि जानायखौ नोंथांमोना माबायदि मिथियो आरो अजन्ताया माने फरायसा हिसाबै माबायदिमोन बेनि सोमोन्दै एसे। थारैनो आं बुंनो सानो दिनैनि नैबे साना जोबोद दुखुनि सान होननानै बुंनांगोन। बेयो सानजाबरालि सोलोंसालियाव फरायोमोन। हाइ स्कुल LKG निफ्राय
क्लास 10 सिम थामहिनबा HSLC एग्जामखौ सानजा बरालिनिफ्रायनो 93.66% लानानै उथ्रिसारनो हादोंमोन आरो बे उथ्रिसारनाय इयारा जादोंमोन 2016 आरो बे अजन्ता बर'आ गरेस्वर हायार सेकेन्डारि जे मेट्रिक सेन्टार बेनिफ्रायनो हाइस्ट मार्क लानानै सेन्टारनि गेजेरावनो उथ्रिसारनानै जोंनि सोलोंसालिनिफ्राय एसे गौरव लाबोनो हादोंमोन आरो बिथाङा उथ्रिसारनानै बर'आ पायनार कलेजाव हायार सेकेन्डारि सेक्सनखौ 82% लानानै उथ्रिसारनो हादोंमोन आरो बिनि उनाव बियो कटन कलेजखौ डिग्रीनि थाखाय सेलेक्ट खालामदोंमोन आरो लोगोसे कटन कलेजनिफ्राय ग्रेजुवेसन खालामनानै MSc खौ मेथ्सआव मेजर लानानै नैबे समसिम बिथाङा लास्ट सेमिस्टारमोन दायो बिथाङा जोंनिफ्राय हरखाबै जे गावखौनो जिउ फोजोबनानै लालांबाय जोंखौ नागारनानै थांबाय दा बेबायदि हरखाब जाथायखौ जोङो न'खरनिनो साखाथिनि सासे लोगोनिफ्राय मोनथिनानै मोनबाय कल खालामनानै बुंहरबाय जे नोंसोरनि सोलोंसालिनि बारग' फरायसा ओरैबायदि अजन्ताया ओरैबायदि मोनसे जाथायनि गेजेरजों थैनानै थांबाय एक्सुवेलि बेयो जाथाय नङा बिथाङा बुंनाय हिसाबै बाथ्राखौ बुंनाय जादों दा बेवहाय जोङो जोबोद हथाक जादों मानो बिब्दि जाखो बिदिथ' माब्लाबाबो जानो नाङामोन आरो बिब्दि जानो गोनां सासे गथ'बो नङामोन बेबायदि जोङो माने गोबां साननो गोनां जादोंमोन आरो हाखु दाखुयै जोङो बेबायदि रादाबखौ मोननानै नंगौ नङा एसे आरोबाव खबर लाबाय न'खरनिसिम बाथ्राया नंमारगौ माने जों फोरोंगिरिफोरनि गेजेराव बहुद दुखुनि माने जोमै साग्लोबनाय बायदि जादोंमोन आरो अजन्ता बर'आ ओरैबायदि प्राउड अजन्ता बर'खौ ओरैबायदि जोङो प्राउड खालामनानै लायोमोन जेन जोंनि जे सोलोंसालिनि उन्दै उन्दै गथ'फोर नेक्स्ट जेनेरेसनफोर जोंनि दा बै गथ'फोरखौ जोङो भबिष्यतनि थाखाय एग्जाम्पोल हिसाबै माबायदि फरायोमोन आरो माबायदि रिजाल्ट खालामोमोन बेफोरखौ जोङो बहुद माने बुंनानै जोङो थुलुंगानाय लाबोनो नाजायोमोन आरो बिथांखौ ओरैबायदि मोनसे मुंख'नांगोन जोङो अरायबो सोंनायबो जायो आरो माब्लाबा बायदिसिना केरियार काउन्सिलिं लानाय जायो दा बेफोराव बिथांखौ सोङोब्ला बिथांनि मेन ड्रिम बेखौ बुङोमोन आं UPSCनि आन्दाराव IAS माने UPSCखौ क्वालिफाइड जानानै आं IAS अफिसार जागोन आरो जुदि IAS नङा आंनियाव मोनसे अपसना थागोन बे IPS दा बेखौ बिथाङा सानफ्रोमबो बुङोमोन आरो माब्लाबा बुङोमोन जुदिअबा आङो IAS जाया थेवब्लाबो आङो ओरैबायदि सासे मोजां क्वालिटिनि फोरोंगिरि जागोन आरो बे फोरोंगिरि जानायनि गेजेरजों आंनि फोरोंथाया जों माने जाय फरायसाखौ फोरोङो बै फरायसानि सायाव जोबोद मोजां गोहोम गोग्लैगोन आरो बै फरायसाफोरखौ जोङो आङो साफा सुबुं फुंखा माने दानो हागोन बेखौ बिथाङा बुङोमोन आरो मोनसे मुंख'नो गोनां बाथ्राया बेनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2015 इयाराव इयारलि बिथांमोना जेरैबायदि माने टेलेन्ट सार्च एग्जाम खुङो बेवहाय बिथाङा सेकेन्ड पजिशनाव दङमोन आरो फार्स्ट पजिशनाव दङमोन बै सम 2016नि आसामनि मादाव टप 10आव हाबनो हानाय बिबुंसार बर' बिथाङामोन आरो बिनि सेकेन्डआवनो दङमोन अजन्ता बर'आ आरो जाय अजन्ता बर'खौ लानानै जों बिब्दि रिजाल्ट खालामनायनि थाखायनो जोबोद दुगानाय मोनोमोन आरो जोबोद गोजोननायबो मोनोमोन भबिष्यतआव जोंनि सोलोंसालियाव आरोबाव बेफोरबायदि फरायसाफ्रा जोनोम जाबाय थाथों बेबायदि क्वालिटि गोनां फरायसाफोर जाबाय थाथों बेखौ जोङो एग्जाम्पल होनानै गोबां बाथ्रा बुंनायाव जोंनि खाबु जायोमोन आरो मोनसे बाथ्राखौ मुंख'नो हायो जोंनि सोलोंसालिया बाथौ आश्रम क'अर्डिनेसन कमिटिनि आन्दाराव गायसनजानाय गंसे सोलोंसालि बाथौ आश्रम क'अर्डिनेसन कमिटिनि आन्दाराव जेसेबां फरायसालि दङ बे फरायसालिनि मादाव 2016नि जे मेट्रिक रिजाल्ट बे मेट्रिक रिजाल्टआव हाइस्ट पार्सेन्टआ बिथाङानोमोन अजन्ता बर'आनोमोन 93.66%आनोमोन आरो बेवहायबो बिथाङा मोजाङै मान मोनदोंमोन बान्था मोनदोंमोन आरो सोलोंसालिनि फारसे जोबोद दुगानाय लाबोनो हादोंमोन दा अजन्ताया दिनै थैनाया मोनसे दुखुनांथाव आंबो गैयामोन न'आव आं देरथाबासो खोनानानै न'आव फैबाय दा बेथ' बि जाथावामोन आरो कारन अजन्ताया बेबायदि गथ'मोन बेयो गावदोंबो माने बे माने माबा गैया बे गावनो हारसिं सोलियो न'आव फैबाबो न'आव थायो जों आरो न'आव थाबाय थायो माने लेखा फरायावनो बे मुखुब जाबाय थायो दा बे हिसाबैनो जोंबो सानदोंमोन आरो बेखौ जाथाया बिराद दुखुनांथाव जाथाय आरो बे फिउचाराव जानो नाङामोन आरो
दा बे जालांबाय दा बे लोगोसे न'खरनि गासैखौबो दुखु होलांबाय खारन अजन्ताखौ लानानै जोंबो गौरब खालामोमोन आं बारा बुंजायोखौनो